दिनै गसाइगाव जिल्ला UPPL नि बोसोरसालिया जुथुम्मा आरो दिनै बे गेवलां मेल बे गेवलां मेलावहाय आङो गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों। बे जुथुम्माया खोब मोजां जादों। रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों, जोंनि कर्मिफ्रा बाहागो लाफैदों। गसाइगाव जिल्ला हिसाबै जोंनि राजनिति हान्जाया खोब गोख्रों जाबोगासिनो दं, गोख्रों जालांबाय थागोन। बेवहाय थांनाय समाव मा मावलांखो, उनाव जों मा मावगोन, रायजोनि थाखाय जों मा आसनि लानांगौ, बे गासै बागै बे कनफारेन्सआव रायलायनाय जायो आरो बे खोब मोजां जादों। मोनफ्रोमबो प्राइमारि, मोनफ्रोमबो ब्लक कमिटि, जिल्ला कमिटिनि बे जुथुमाव फैदों। गासिबो जाथि जनगोष्ठी, बेवहाय बिभिन्न जनगोष्ठीनि मानसिफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों। खोब मोजाङै जालांदों आरो जोंनि हान्जाखौ गोख्रों खालामनायनि जे माखासे थांखिफोरखौ लानाय जादों। खोब मोजां जाफुंसार जाबाय। राजनितिक हान्जाफ्रा जायखिजाया इलेक्सनावनो साखाफारा जानानै इलेक्सनखौ देरहानो थाखाय नाजायो। दा फैगौ 2024 मायथाइयाव जे बिसायख'थि जागोन लकसभानि, बेनि थाखायबो गावबागाव राजनितिक हान्जाफ्रा साखाफाराखौ जागोन आरो दिनै हयथ' बेखौनो नुनो मोन्दों। जोंबो मोनसे राजनितिक हान्जा, इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल। बियो दिनैहाय BTC सरकार सालायगासिनो दङ। आसाम सरकारजोंबो जोङो लोगो सरकार हिसाबै सालायगासिनो दङ। जोंहा बेवहाय 7 जन MLA दङ, बेनि गेजेराव सासे मन्थ्रि दङ, सासे जोंहा मेम्बार अफ पार्लियामेन्ट दङ। जोंनि राजनितिक हान्जाया खोब गोख्रों आरो बे गोख्रों राजनितिक हान्जा हिसाबै राइटआव जों BTC ओनसोलखौनो लानानै जोंनि राजनितिनि जे प्रक्रिया बेखौ जों खालामदों। गतिके फैबाय थानाय समावहाय जोंनि क'क्राझार लकसभा समस्ति आरो BTR ओनसोलाव जिथु मंगलदै लकसभा समस्ति गोग्लैयो, बेनि अनगायैबो बाहेरायाव जायफोर समस्तिफोर दङ, बे गासै समस्तिफ्राव देरहानांगौनि थाखाय जिखिनि जोङो पलिसि बानायनांगौ, बेनि सायाव जोंनि हान्जाफ्राबो जों गोख्रों जों बेखौ सानगासिनो दङ। खोथाया जाबाय मा, UPPL हान्जाया आसामजों BJPजों लोगो नांनानै सरकार सालायगासिनो दङ। जोंहा BTCआव जोङो UPPL आरो BJP लोगो नांनानै सरकार सालायगासिनो दङ। जों मोनसे इउनाइटेड मोनसे सरकार सालायगासिनो दङ। दा गतिके टारगेटआ बेनो जे जों NDA हिसाबै, नेसनेल डेम'क्रेटिक एलायेन्स हिसाबै आसामाव 14टा जे जोंनि समस्तिफोर दङ, बे समस्तियाव बोरै देरहाजोबनो हायो, बेनि मोनसे प्लेनिंआ सोलिगासिनो दं। दा बेवहाय गासैबो मेटारखौ लाजोबनानै जोंनि हान्जायाबो जोङो बे पलिसियावल' दंखायो आरो जों मिजिं थिदों एबा लकसभायाव क'क्राझार लकसभा, मंगलदै लकसभा, आसामनि जे गासै लकसभा समस्तिफ्राव जोंनि जे मोनसे जौथ' जि प्रसेस, इउनाइटेड जे मोनसे एफर्ट, बेखौ जोङो देरहासार जागोन आरो बे प्लेनिंजों जों थांगासिनो दं।